आंनि शक जादों आरोखि खोनानानै हाब मारै बिदि जाखो आं माने बिदि माबा दे आरोखि ओमफ्राय लास्टलि दिनै खोनाबाय खोनानाय लोगो लोगो जों फैबाय नायफैबाय फिसालाखौ जनानै दं दा जानांगौ माने हयथ' हायाबो जानो हागौमोन दा माने फिसायाबो अन्थाव बाथाव ओरै हारसिं मानसिना ओरैबो न'नि प्रपार्टि नायनो हाया बे प्लास बे स्कुल डिउटि थाबाय थांबाय फैबाय हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार आंनि मिथिनायाव साननायाव आरो दा एसे एनै जेसे आथिं हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आरो जुनारफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायगोन होननानै भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसै आरो सनाफोर दिनै सानसेनि ब्लग भिडिअखौ सनाफोर ओरैबायदि गिथाव बाथाव खास्रि बिस्रि जाथाय जालायबाय आरो गाव गावनि जोनोमगिरि बिफाखौनो रुवाजों देथारबाय आरो सासे बर' लाइमोना ओरैबायदि गिथावथाव जालांनो हमबाय आरो बोथोरानो सनाफोर एखमबा गाव गावनि जोनोमगिरि बिफाखौनो देथारनाय एखमबा बिमाखौ देथारनाय आरो सनाफोर नोंथांमोनहा भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो एसे बिदिब्ला लोगोफोर बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै दे गिबियावनो आङो मिडियाखौ धन्यबाद जासिबाय दिनैहाय आं फाख्रिगुरि गामिनि गावबुरा दुर्गाराम नार्जारि आंबो थारमाने बे घटनाखौ इसिबां मिथिया माने खबर मोननायनि थाखाय आङो गामिनि गावबुरा हिसाबै फैनाय जादों जास्ट खालामनाय जादों दा पुलिस फैबाय थ' नेक्स्ट फिसाला जिखिनि दायनिगिरि बेखौ लांबाय पुलिसा फैनानै दा जों रायजोनि बाय बाहागिफोर ज'यैनो दङ ओमफ्राय बिफायाथ' माने सादा सिदा मानसि बिनि बिफाया जों मिथिगौ उन्दैनिफ्राय जों ज' थालायनाय एखे गामिनि मानसि दा गेजेर खल'आव दिनैहाय मा जादों जों मिथिया हयथ' बिनि फिसालाया उन्दै समाव हयथ' ड्राग्स लादोंमोन जायनि थाखाय बियो माने न'निफ्रायबो बारा ओंखारामोन बेनिफ्राय बियो 2015 बा 14सोआव बियो ओंखारलांनानै बियो सायाव हाबहैदों सायाव मोजां पजिसन फैदोंमोन बेस्रा आर्सारियाव दा बिनि गेजेराव बियो बेखौबो गारनानै बियो न'आव थादों थायै थानानै बिदिनो एसे एनै खामानि दामानि मावोमोन बेस्रा बिफाखौ हेल्प खालामोमोन दा जों मिथिनायाव आरो नुनायाव ओमफ्राय दाथ' नों आंनाव बारा थांलाबाया बे गथ'आ न'आवनो थाबाय थायो आरो बाहेरायावबो ओंखारलाबायला बेबायदि जालांदों एबनर्मेल टाइप जालांदों आरोखि दा ओमफ्राय बिसोर गावलिया एसे ट्रिटमेन्ट लाबाय थादोंमोन झारुवा बिदिनो बायदिसिना मोजां खालामनो हायो खोमा हयथ' मोजां जायाखैबो जानो हागौ बा जादों जाबोबायबो जानो हागौमोन बा दिनै बे 2टा 2:30 समाव मा गोसो जाखो बिफायाथ' उन्दुनानैसो दंमोन जेबो दावराव खोनायाखै माने खोनायाखै न'नि माने गावनि बिमा असेयानो खोन्थायाखै बियो मोसौ लायनो थांनाय समावनो बियो अलरेडि बे खामानिखौ मावनानै दोनबाय बे न'नि रुवाखौ बै न'आव दं नामा लायनानै बेजों देनानै ओमफ्राय प्लास गोरनाव दानदों नामा मोनसे बे उन्दुनानै दंमोन बेस्रा मोनसे थैबाय दा बेनोसै आरोखि बेस्रा बे दानि सामार भेकेसन बे स्कुलावबो थांनो हाया बन्द'नि थाखाय बे न'आव दंमोन बा बे जायो 4 ग्रेडआव मावो एसे सुखिदारसो दा बेस्रा अब्लाबो मोजाङैनो दंमोन मोजाङै थांनानै दंमोन हारसिंल' गथ'मोन अन्थाव बाथाव जोंनो मोजां मोनो दा जोंजों रायलायो थांलाय फैलाय बिराद मोजांमोन दा बिदि हठात जाबाय आंनि शक जादों आरोखि खोनानानै हाब मारै बिदि जाखो आं माने बिदि माबा दे आरोखि ओमफ्राय लास्टलि दिनै खोनाबाय खोनानाय लोगो लोगो जों फैबाय नायफैबाय फिसालाखौ जनानै दं दा जानांगौ माने हयथ' हायाबो जानो हागौमोन दा माने फिसायाबो अन्थाव बाथाव ओरै हारसिं मानसिना ओरैबो न'नि प्रपार्टि नायनो हाया बे प्लास बे स्कुल डिउटि थाबाय थांबाय फैबाय हयथ' दिनै स्कुल दंबा बे घटनाया जानाय नङामोन सार आंनि मिथिनायाव साननायाव आरो दा एसे एनै जेसे आथिंखौ फिसालायानो दाननाय जाहैबाय रावबो गैयामोन गथ'फ्राबो बाहेरायाव जोबसोमोन ओमफ्राय आं दंमोन आरो आं मोसौ सानसुआव माबा हैयोना मोसौखौ बोथोर होयो थांदोंमोन आं ओमफ्राय बिफाया बेयावनो जौ एसे लोंनानै ओंखाम जानानै उन्दुनानै थादोंमोन ओमफ्राय मा हथात बिदि जाखो मिथिया गथ'आ मा हथात बेबायदि रागा जोंखो दावरावबो जायाखै
26फोर जाबाय खोमा मानसिया बेमाराव दंखायो गथ'आ गोबावसै आगोलावहाय आसारि गेलेयोमोन बैयाव बिनिफ्रायनो बोरैबा जाबोनानै 7 बोसोरसो जाबाय बेमार जानाया बियो औ बाय खेला गेलेयोमोन बे मोनथिला ओहो ओमफ्राय न'आवथ' जेबो निसा जाया बे थांखुफोरजोंथ' जेबो जाया जौ लोङा जेबो निसाखौनो जाया ओहो नांलायाखै दिनैथ' जेबो दावराव गैया बेहाबो दलरसो उन्दुफैदोंमोन बहुदथार बोरै बिदि जाखो रुवा लोगोफोर आं दा मैगं खानो नागिरदों आरो मैथा बांगाल जानोसै आरो लोगोफोर दिनैहाय बोथोरा गरम नालाय गोखा गोखै जानो लुगैयो ओंखायनो मैथा बांगाल खानो नागिरदों साइसथार मैथा बांगाला अखा गैया नालाय नै मैगं खानोसै आं लोगोफोर नै बोथोरानो मोजां नंलाहाय लोगोफोर मानि सायाव मा जाबाय थायो एखमबा बिमाखौ देथारनाय एखमबा बिफाखौ देथारनाय बिदिनो जालांबाय आरो लोगोफोर नै आङो दा मैथा बांगाल खागासिनो आंहा लोगोफोर मैथा बांगाल जानोसै दिनैहाय मैथा बांगाल भाजा मैथा बांगाल खानाया थोबाय आंना लोगोफोर बोथिसे जाबाय नै लोगोफोर आंना मैथाया सायखांबाय मैथा बांगाला संनोसैलाय लोगोफोर नै मैथा बांगालजों नाथुर संसै नै मा ओंख्रि सङो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसै आङो नै मैगंखौ सायनानै लाबाय आरो नै ओरैजाय दालि रुबाय आरो नै दालि जल नै दालिया रुइबाय आरो ओमफ्राय नै एबार मैथा बांगालखौ एवसिगोन लोगोफोर मैथा बांगाल एवबाय आंहा मैथा बांगाला रबबाय लोगोफोर दै होनानै नाथुर होनोसै दै होनोसै दै होबाय नाथुर होनोसै एसे नाथुर एसे होबाय खैगानायनि दसे खोबनानै दोनसै मोनसान्दि लोगोफोर आङो दालिखौ थाव सेरखांबाय आरो नै मोनबाय दालियाबो लोगोफोर नै आलु दरसे होनानै अमा बेदरखौ एवबाय आङो ओमफ्राय टमेट' थाइसे होबाय नै बेबो मोनबाय आरो आलु टमेट' अमा बेदराबो फाइनालि आंना संनाय खावनाय गासिबो मोनजोब्बाय आरो दालि जल मैथा बांगाल ओमफ्राय अमा बेदर फ्राय गासिबो मोनजोब्बाय मोनजोब्बाय आरो लोगोफोर आं दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानोसै सोनाफोर बाय बाय